गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी कलेजाव 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया सोलिसिगोन। देग्लाय बोसोरनिफ्राय डिग्री हाबनो गोनां फरायसाफोरा थाबैनो जगाजग खालामनानै मुं थिसनहैनो हासिगोन। जायनो सिगांग्रो मुं थिसनहैगोन 150 सासिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। लोगोसेयैनो 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। मुं थिसननाया गाबोन एबा 2 जुननिफ्रायनो जागायगोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी कलेजआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय गाहाम सुबिदा गोनां कलेज। बे फरायसालिमायाव फरायसाफोरा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकेल साइन्स, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, सशिय'ल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायनो हागोन। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव गोरों आरो गुनगोनां फोरोंगिरिफोर, लाइब्रेरि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सिलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास लोगोसे जर'खायै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि सोलोंथाइबो लानो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 9076680878 70022719299 आरो 70021311754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। लोगोसेयैनो नोंथाङा जारागुरि गोविन्द बसुमतारी कलेजनि वेबसाइट www.gbcj.edu.in आव हाबना नायनो आरो इमेल आइडि govindocollege@gmail.com नि गेजेरजों मेसेज हरनो हागोन। पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमी बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमी बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।